जोंनि थाखाय मोनसे गोथां जारिमिन दुलाराय बर' आइजो आनसायनिल' नङा बियो गासिबो बर' जाथिनि मोनसे गोथां जारिमिन होननानै आं बुंगोन। मानो होनोबा 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि संकसनिफ्राय सदियासिम बर'फोरनि थाखाय जि आलादा हादोर सोरजिनाय, बे सोरजिनायनि थाखाय जि दोहौ जोंनि फैलाव हायेन ओनसोलाव सा ओनसोलाव जि दोहौ सोमजिदोंमोन, बे दोहौजों जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बै समाव जोंनि दानि आसामनि बारग' मन्थ्रि आब' प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा आफादगिरिमोन। बे समावनो बिथाङा आइजोफोरखौ मोनसे जांख्रिखांनाय जे लाबोनो हादोंमोन। बे जांख्रिखांनाय ओरैहाय फैदोंमोन जे बे समाव जोंनि सोमावसारारि रायजो बिग्रा बिदा फंबायखौ नागिरनानै पुलिस मिलिटारिया गामि गामि रेड खालामोमोन आरो जाय जेरै हागौ सोरबा दुब्लियाव हालेवनानै थानाय दैसा लङायाव ना सारनानै थानाय जोंनि बिदा फंबायफोरखौ बिफाफोरखौ हमनानै लाबोयोमोन आरो जोबथेसालियाव जोबोमोन, सोरखौबा आरो बिदिनो अयनाय साजा होयोमोन। थिग हयथ'बा नोंथांमोनहा बे ओनसोलनि जानानै माखासेया मोनथिगोन, बिदिनो सराइबिल रायमना ओनसोलनि माखासे जोंनि बिदा फंबायफोरखौ ना हमबाय थानाय अबस्थानिफ्रायनो हमना लाबोनानै पुलिसफ्रा हमना लाबोना फैदोंमोन। जोंनि बर' आइजो अनसाय आफादनि मोनसे समनि जि आब' प्रमिला रानी ब्रह्मनि जि खावलायखानाय, बे खावलायखानाय बादियै जोंनि बर' आइजो अनसाय आफादनि माखासे मावथिजों लोगोसे गामिनि आइजोफ्रा ओरैबायदि मोनसे दोहौजों, ओरैबायदि आबेगिक इमोसन जों जे बे हमनानै लाबोजानाय सुबुंखौ, बिफाखौ बा बिदाखौ होबथानानै जों पुलिसनि आखाइनिफ्राय बोखानानै लाखिथारनो हानांगोन। बे दोहौजों, बे सान्थौजों जोङो बयबो लोब लोब ओंखारना फैदोंमोन आरो पुलिसनि आखाइनिफ्राय जों लाखिनो नाजादोंमोन। बेबायदि लाखिनो नाजाबाय थानाय अबस्थायावनो पुलिसफ्रा गुलि गावनानै गायदे आरो हेलेनाखौ जायगायावनो जिउ फोजोबदों। दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै आं गिबियावनो नैबे नोंथांमोननि मोनफ्रोमबो ससियेल मिडियानि दारै आं गिबियावनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै आं गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो। दा दिनै 2 मे गायदे आरो हेलेना बिथांमोननि थैनाय सानखौ जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गोबाव समनिफ्राय नाजायै 2003 मायथाइनिफ्राय जों बेखौ गोथार बर' बिमा सान हिसाबै जोङो फालिबोदों आरो फालिबोबाय थायो। दिनैबो फालिगोन आरो इयुनावबो जोङो फालिबाय थागोन। दा बाहाय आं दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै मोनसे खौरांखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। जों दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जोङो थांखि लानानै मोनफ्रोमबो जिल्ला आफादावनो बेखौ जों खुंफुंनो बिथोन हरदों आरो जोङो मिरु आइजो अनसाय आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला लोगो नांनानै नैबे मुंख्लं बिथांमोननि जि थैनाय जायगा, बे थैनाय जायगायावनो जोङो खुंफुंनो थाखाय जों ज' जादों आरो दिनै खुंफुंबायबो। दा बाहाय जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे गोबां समाव जोङो गोबां बार दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा नैबे गायदे आरो हेलेनानि जिथु थैनाय जायगा, बे थैनाय जायगाखौ जोङो मोनसे समायनाहाय बेखौ गायसंनो बा बेखौ जोङो फोसाबनो होननानै गोबां नाजाबोदों। नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगोन, गोबाङै जोङो साबना हामना खालामनो हायाखैबाबो गिबियावहाय जोङो बै समाव BTC सरकारनाव आर'जलाइ बिनानै जों एसे नैबे हाफ्रा एकदमबारे गैथारामोन, जों बेखौ एसे आर्ट फिलिं खालामनानै एसे फोजाबखांनो हादों। खोब खम जोङो अनसुंथाइखौ मोनदोंमोन आरो नैबे बिथांमोननि मुंख्लं खाम्फाखौबो जोङो बेजोंनो गायसनदों। जों दुखु फोरमायो। दा आं खावलायगोन जेसेबां सिगांनि गभर्नमेन्टफ्रावबो जोङो एसे जुजिनानै नैबेखिनि हाखिनिखौ जोङो आर्ट फिलिं खालामनानै जि एसे जौगाहोनो हादों। दा आथिखालाव बिटिआर सरकारा जाहाथे सोरनिबा थिखादारनि दारैनो जा, सोरबा NGOनि दारैनो जा, बेखौ जौगाखांहोनाय बेनि नुथायखौ, सिनारिखौ बाहाय जोंनि थाखाय जिरायसालि खालामनाय बा मोनसे न'ब्लां लुना होनो हानाय, बेखौ सोरबा जुदि गोसो गुदुङै जुदि मावोबा जोंखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मस्ट वेलकाम। नांगौमोन, मोनथियाखैबा बे दुखुनांथाव खौरां। मानो होनोबा बिथांमोननि जिउ जारिमिनखौबो जोंनिनो आबोबनिनो मोनसे समनि लोङाइ गाहाय नेहाथारि, लोगो नेहाथारि आब' भबानि बाग्लारिया मोनसे बिथांमोननि सुंद' जिउ जारिमिन लिरनानैबो बिजाब महरैबो फोसावखाबाय आरो बेखौ जोङो बोसोरफ्रामबो फालिनाय जायो। आरो बिथांमोना हयथ'बा गोबाङा
बिदिनो मोनथिगौ गोबाङा मोनथिनो गोसो गैया जानानैनो मोनथियाबो जानो हागौ आरो बिथांनि जिहेतुके दासिम गायदे आरो हेलेनानि सोरनिबा बिदा फंबाय सोरनिबा फिसाफ्रा गोथाङै थांनानै दङ हिसाबै मोनथिनाया बयनिबो थाखाय गोनां। मा मेसेज होनो सानो? दिनैनि नैबे 12 मे बर' बिमा सान फालिनायनि गेजेरजों साफ्रोमबो बर' बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा माहारिनो आङो मोनसे मेसेज होनो लुबैदों। जोंहा गायदेयारि हेलेना बसुमतारी बिथांमोनहा जातियाव मोनसे गाव गावनि सेक्रिफाइस महान सेक्रिफाइसखौ गाव गावनि जिउखौ मूल्यबान जिउखौ बावनानै जोंनो मोनसे गोग्गाथाव मोनसे बिदिन्थि दिन्थिनानै गालांबाय। बिनि थाखायनो आं फैबाय थानाय इयुन जोलै हान्जाखौ खावलायनो लुबैदों जाहाथे जोङो बिथांमोननि सेक्रिफाइस जे जिउ बावनानै जाथि सिबिनायनि मोनसे लामा दिन्थिनानै गालांबाय बेखौ नोजोर होनानै जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै हान्जा हारिनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो अर्गानाइजेसननि मोनफ्रोमबो थाखोनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आङो जिउआव जाथि सिबिनायनि थांखिजों गायदेयारि हेलेनामोनखौबो आदर खालामनानै बिथांमोननि सेक्रिफाइसजों आगान सुरनायखौ नोजोर होनानै जाथिनि थाखाय खामानि मावनो इयुन जोलै हान्जाखौ आह्वान खावलायो। दिनैहाय नंगौ थारैनो बर' हारिया आन्दलननि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाय फैबाय बर' हारियाव जातियाव समाजाव थांनानै थानायाव। दा सोलायनाय फैदोंब्लाबो नाथाय समाव जोङो खुब दुखुनांथाव थासारिखौ जों नुनो मोनो। जोंनि गामि ओनसोलनि रायजो जानाय थांनानै थानायनि जे थासारि बे दासिम जोङो मोनसे राजनैतिक पावार पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोनदोंब्लाबो नाथाय जोंनि जौगाखांनाय जे थासारि गामि ओनसोलनि जे समाजनि बेबस्था बियो लासै लासै गोग्लैसिननोसो हमदों। जिहेतु बेवहाय जोङो गासैबो रोंबाय डिजिटेल जुग मबाइल टबाइल बाहायबाय जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि न'खरफ्राव बिमा बिफायाथ' बांसिनै रोङा मबाइलफोरखौ नाथाय जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनफ्रा गावनि एसे रोंनायजों लोगोसे टेक्न'लजिजों खाब जानानै आखायाव साफ्रोमबो रोंनाय रोङै बाहायनो रोंनाय रोङै सुबुंफोरनि आखायाव स्मार्टफन लानायखौ जों नुनो मोनो। दा बिनि गेजेरजों सोरबाया मोजां बे स्मार्टफनखौ डिजिटेल माबाखौ टेक्न'लजिखौ सोरबाया मोजाङाव बाहायबाय नाथाय सोरबाया गाज्रियाव बाहायबाय। नांगौ पारफेक्ट मोनसे खामानियाव स्मार्टफनखौ बाहायनो रोङाखिसै। दा बिनि गेजेरजोंनो ना मा आं मोनथिया जोंनि समाजाव गोबां गुलाय गुजाय गुबुंले बेबिचार होननाय जिनिसा बांलांनो हमदों उन्दै गेदेर। जेरै नगाव बादियाव उन्दै गथ'आ सासे उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामनायनि थाखाय केसाव हमजानाय बिफा एरेस्ट जालायलायनाय बिथां आनन्द मिश्रनि नेतृत्वआव। दा जोंनि समाजावबो बेबायदिनो हाबा जाखानाय हिन्जाव गथ' गोनां फिसाय गोनां हिन्जावफ्रा गुबुनजों गोदाव सोराव खारफाला लांनानै गोमालांनाय आरो हाबा जाखानाय हौवाफ्राबो गावनि बिसि फिसाखौ नागारनानै गुबुन सिख्लाजों सेकेन्ड मेरिज लानाय आरो बिदिनो सेकेन्ड मेरिज खालामालासे हाबा जाखानाय हिन्जावफोरखौ हाबा लानानै खारखोमालांनाय बे आलायाथानि मोनसे बेबिचार बे केरेक्टारखौ जों नुनो मोनगासिनो दं। नाथाय बे सिभिलाइज नङा जोंनि समाजाव गोग्लैसोनाय मुगै जानाय मोनसे परिबेससो जागासिनो दङ सोमजिगासिनो दं आबहावासो। दा बेखायनो आं दिनैनि गेजेरजों खावलायनो लुबैदों जायफोर पर्टेल निउसफ्राव जे निउसफोरखौ होबाय थादों जेनेबा हमनानै ला सिलचराव मा जानानै थैदों आं मोनथिया दाबो डिटेल्सखौ। दा जोङो जयैसो बिथांमोननि न'खराव थांनो नागिरदों। दा बेफोरनि इनकुवेरिफोर जानांगौ मा जानानै थैदों मा खारनाव बियो थैनांखो सोरजों बुथारजाखोना गावनो थैखो बेफोर गासिबो आयेननि खाथियाव आवथायाव माबायाव तदन्तआव फैनांगौ आरो जायफोर पर्टेल निउसाव होदों जाय कुसुगाव ओनसोलनि सासे हिन्जावसा गुबुन हारसा हौवाजों थांदोंमोन होननानै हमजानाय मानो बेबायदि जाखो जोंनि समाजाव जोंनि फिसाफ्रा जोंनि बिब' बिनानावफ्रा मानो बिदि जानांखो? दिनै समाजाव गोख्रों बेबस्था गैला होबथानाय बेबस्था गैला। दा सोरखौबाल' लामा नायनानै थायो। आइजो आफादाथ' गासैबो A to Z खामानि मावनाया गोब्राब सम्भब नङा। बियो फर्मेलि जोंनाव सिस्टेमेटिक रिपर्ट फैनांगोन जोंनिसिम इनफरमेसन फैनांगोन अब्लासो जों हागोन। दा बेफोरबायदि केसा दिनैहाय कुसुगाव ओनसोलनि सासे आइजोनि खोथा बे मा खारनाव बेबायदि थांखो मा उसुबिदा जादों न'खराव थांनानै थानायनि थाखाय बेहा निरापत्ता गैला नामा? गुबुन हौवाखौ हाबा लाहैबासो बेहा हयथ' जिबनाव निरापत्ता दंसै नामा? बेबायदि कुइसन। दा ओंखायनो आं खावलायनो लुबैदों जोंनि सरल गोरलै गोसो गुरै जाय बर' बिब' बिनानावफ्रा माने गुबुन हारिखौ फोथायनानै दिनै थांलागासिनो दं गोदाव सोराव आलायाथानि जालागासिनो दं बिथांमोनखौ बेफोरबायदि खैफोदनिफ्राय जाहाथे बारग'यो आरो गाव गावखौ साबधान खालायो बिमा बिफा गार्जेन समाजाबो जाहाथे संगठनफ्राबो सांग्रां जायो बिनि थाखाय आं आह्वान खालायो।
दिनै दिल्ली बायदियाव सासे हाबा जाहैनाय सिख्लाया हारसा हौवाजों स्रोदै हाबा जाहैबाय गथ' हौवासा मोनलायलायबाय दिनै बुजागासिनो दं सोर हेफाजाब खालामखो नुसुंसे थानाय गुबुन हारिनि आइजोफ्रा बेखौ हेफाजाब खालामबाय थानायाव लांबाय दा दिनैसिम मा बिसार मोनखो आं मिन्थिया बेफोर जोंनाव डिटेल्स फैया रिपर्टफ्रा बेफोरबायदि दुखुनांथाव ओंखायनो आं खावलायो जोंनि बे गोरलै गुरै गोसो आइजोफ्रा सोरबा मोजां मोजां बुंनानै फिस्लायनायावनो जाहाथे बे आन्दायलानानै गावनि जिउखौ हाखराव खोख्लैया बेनि थाखाय गोजानाव थायो बेखौनो आं खावलायो